सनितपुर बिश्वनाथ गहपुरनि रायजो राजाफोरखौ बिटिआरआव हाबबाय होननानै मानो रंजा रंजा मानो अमा सिथार होनाय दिनै 5 बोसोर जासेयावबो गावसोर बुंखाना लानाय बायदि 60टा समस्ति जानो गोनांखौ दिनै बिथांमोना मावनायाव फेल जाफैबाय। दाखालि आरो बुंलायबाय मानसिफ्रा इंराजि बुजि मोनाखै बेनिखायनो आं माने प्राइभेटनिसो खोथा बुंदोंमोन जालायबाय। नंगौ दिनै बिटिआर एकर्ड डे 27 जानुवारि जों नुदों बिटिआर एकर्ड डेखौ दिनै फालिदों मटर साइकेल पिस रिलि खालामदों। नाथाय दिनै आं बुंगोन बिटिआर एकर्डनि दफा बे 5 बोसोराव मोनबाबो जाफुङाखैसै। मोनबा जाफुंनायखौ नांलाया, रायजोआ दिनै मोननै बिटिआर एकर्डनि दफाया जाफुंब्लाबो खुसि जागौमोन। मोनसेया जाहैबाय बे एकर्डनि गेजेरजों रन्जन दैमारि बिथाङा गनांगौमोन, बे एकर्डनि गेजेरजों सानजा सिमाया बारायनांगौमोन। आरो माथो दंबावो, मा दं बिटिआर एकर्डआवलाय? दिनै नोङो बिटिआर एकर्डखौ मा होननानै बुंगोन? बे एकर्डनि गेजेरजों एक्स एनडेबिफ्रा दिनै जोबथेसालिनिफ्राय उदां जायाखै, बे एकर्डखौ नों मा होननानै बुंगोन? बे एकर्डनि गेजेरजों सानजा सिमाया बारायाखै, बे एकर्डखौ नों मा होननानै बुंगोन? बे एकर्डनि गेजेरजों दिनै स्कुल कलेज गंसेबो दिनै सरकारि जायाखै, बे एकर्डखौ नों मा होननानै बुंगोन? बे एकर्डनि गेजेरजों दिनै सेंग्रा सिख्लाखौ पारा मिलिटारि आर्मि पुलिसाव साख्रि होगोन होनदोंमोन, हायाखै, बे एकर्डखौ नों मा होननानै बुंगोन? बे एकर्डनि गेजेरजों 1500 करोड़ डेभेलपनि मुङै फैसा फैनो गोनांमोन, फैयाखैसै, बे एकर्डखौ नों मा होननानै बुंगोन? दिनै नोंथ' मन्त्रि जाबाय, एमएलए जाबाय, एमपि जाबाय, चिफ जाबाय, मिनिस्टार जाबाय, सिएम जाबाय, अब्लाबो मोनसेबो दा मुंख'नाय दफाफोरखौ मावफुंनो हायाखैसैब्ला दिनै नोंसोरखौ मा एकर्ड, नोंथांमोना दिनै बेखौ मा एकर्ड होननानै बुंगोन? बेनिखायनो दिनै आं बुंदों बे एकर्डआ जाफुङोब्ला बयबो मोजांसो मोनगौमोन, मोजां मोजां दफाफोरा जानोबा मोजां मोनगौमोन। दिनै जिहेतु जायाखै बेनिखायनो फेलार जाबाय, दुखु मोनदों, रायजोआ दिनै दुखु दङ, जेबोआनो जिहेतु जायाखै। बेनिखायनो बे एकर्डखौ दिनै गोजोन खुसियै मानिनायनि जेबो ओंथियानो गैया। बुंनांगौ रायजोखौ, दिनै सोरबाया बर'आव आलादा खोथा, एसामिसाव निउसाव आलादा खोथा बुङो आरो एसामिसाव आलादा खोथा बुङो। दिनै हमनोनो हाया, बर'आव आलादा बुङो, एसामिसाव आलादा बुङो। रायजोआ बेफोरखौ हमनो हायैनि जेबो फाराग गैया। मिथियो रायजोआ दिनै मा जाना दं। बेनिखायनो बिटिआर एकर्ड दिनै फालिदों, थाव सावगारदों, थाखा खरसा खालामदों, थाखाफोरखौ फौसाफोरखौ बानायगोन, फैसाया बनगोन, आरो बेनि उनाव मा दं? आरो बे मेलावहाय जोंनि सेन्ट्रेलनि गोबां दैदेनगिरि इयुथनि लिडारफ्रा फैदों आरो हरसिंगा समस्तिनिबो गोबां माने सिनियर दैदेनगिरि लोगोसे जोंनि इयुथनि गोबां मावथिफ्रा माने दिनै बे हाबाफारियाव बाहागो लादों। आरो दिनैनि बे हाबाफारियाव जोङो गोबां खोथाखौ सावरायदों जे प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल सरकारा बिथांमोननि जि बिटिआर सुक्ति दिनै 27 तारिख जानुवारियाव फैयै फैयै कमप्लिट माने 5 बोसोर जाफैबाय आरो बे 5 बोसोराव बिथांमोना दिनै गावसोर खोथा होनाय बायदि रायजो राजानो मोनसेबो खामानि मावफुंनानै खोन्थानो हादिया। गावसोरनि बिटिआर एग्रिमेन्ट खालामनाया दिनै 5 बोसोर जासेयावबो गावसोर बुंखाना लानाय बायदि 60टा समस्ति जानो गोनांखौ दिनै बिथांमोना मावनायाव फेल जाफैबाय। जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्ला इडुकेटेड इयुथ्सफोरनो बिथांमोना साख्रि होनायनि खोथा बुंदोंमोन। दाखालि बावैसो निउसाव माबा खोथाखौ आरो सोलायलायनाय नुलायबाय, बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथांखौ मा खोथा होलाय सोलायलाय, खोथा होलाय सोलायलाय, खोथानि जबन गैया नामा? गाव होनलायबाय बिटिआर माने सुक्ति जाग्रा मोना जे न'खर न'खर बयनोबो साख्रि होगोन। दाखालि आरो बुंलायबाय मानसिफ्रा इंराजि बुजि मोनाखै बेनिखायनो आं माने प्राइभेटनिसो खोथा बुंदोंमोन जालायबाय। रेकर्डिंआनो दंखाजोबो जोंनाव, मावनो हायाब्ला मानो बुंनानै लायो? जे गावनो होनथारबाय जे जोङो न'खर न'खर मानसिफोरनो बयनोबो साख्रि होगोन। दा आरो बुंलायबाय माबा प्राइभेट साखरि। दा प्राइभेट साख्रि होनो ओंखारदोंबा होदो प्राइभेटखौबो, मानो होनो हायाखै? न'खर न'खर होनायाथ' गोजाननि खोथा, खिन्थु गामि दाबसेयाव साफानो सासे जोंनि माने लेखा गोरों सेंग्रा सिख्लाफोरनो साख्रि होनायब्लाबो माबा मोनसेब्लाबो थांना थानो हानायनि बेबस्था होदों होननानै जों सानगौमोन। खिन्थु बेबो गैया, ओरैबायदि माने खोथा होलाय थगायलाय। सनितपुर बिश्वनाथ गहपुरनि रायजो राजाफोरखौ बिटिआरआव हाबबाय होननानै मानो रंजा रंजा मानो अमा सिथार होनाय? मानो बंगा हुआ? दिनैथ' सनितपुरनि दाबसेबो गामि हाबनायनि नटिफिकेसन मानो ओंखारनो होनो हादिया? पार्लियामेन्टआव मानो बिल पास खालामनो हायाखिसै? आसामनि केबिनेटआव मानो डिसिसन लानो हायाखिसै? दिनैथ' सनितपुर बिश्वनाथनि रायजो राजाफ्रा नेयै नेयै
कमप्लिटलि माने 5 बोसोर नेबाय 5 बोसोराव दाबसेबो गामिखौ एक्सटेनसन खालामनो हायाखिसै बिथांमोना किन्तु रायजो राजाफ्राथ' गोबां माने फोथायदोंमोन आरो नेदोंमोनबो जामारथारगोन नामा बिथांमोना ओरैबायदि गोदै गोदै राव बुंनानै सनितपुर बिसनानि रायजोफोरखौ रंजाहोबाय अमा सिथार होबाय माने बिराद मोनसे उत्सा खालामबाय दिनै पार्लियामेन्टआवबो बिल लाबोनो हायाखिसै गामि दाजाबनायनि बिथांमोना आसामनि केबिनेटआवबो बिल माने लाबोनो हायाखिसै दा बेबायदि थगाय दिनै कमप्लिटलि 5 बोसोरा जोब्बाय आरो इउपिपिएलआ थगायनायनि जि राजखान्थि खालामनाय बेनिफ्राय गोजानाव थाथों आरो बिथांमोना बेनि अनगायैबो जोंनि ओनसोलाव गोबां डेभेलपमेन्टनि खोथा बुंदोंमोन मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टआव एडिशनेल नवोदय स्कुल लाबोनायनि खोथा बुंदोंमोन बेबो गैया चिरां जिल्लायाव रेल फेक्टरि बानायनायनि खोथा बुंदोंमोन बेबो गैया एग्रिकालचार इउनिभार्सिटि लाबोनाय स्पर्ट्स इउनिभार्सिटि लाबोनाय मा जाखो माथो दिनै मोनसेबो गैया जि एसे एनै माने डेभेलपमेन्टनि खामानि जादोंमोन थांनाय 17 बोसोराव हाग्रामा महिलारि सारनि दैदेननायावसो जानाय जेसेबांखिनि जों दायो लामा दालां नुदों फ्लाइओभार नुदों इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्ट नुदों दिनै क'क्राझारनि CIT क'क्राझारनि बेसरगावआव थानाय मेडिकेल कलेज इउनिभार्सिटि गासिबोथ' हाग्रामा महिलारि सारनि समावसो जानाय दा गावसोरनि नैबे 5 बोसोराव मावनाय जेबो उदाहरन गैया आरो दिनै बिटिआरआ जायाखैथ' बोरै बिटिआर माइ थाखो बिटिसिनि सेक्रेटारियेट अफिसाव जिरायनानै दिनै बिटिसिखौसो सामलायगासिनो दं अबाव बिटिआर जाखो बिटिआरनि एग्रिमेन्टनि मोनसेबो दफाया दिनै मावफुंजायाखै बोरै बिटिआर जादों होननानै बुंबाय थादों आरो दिनैथि जों खोनादों माने मोनफ्रोम समस्थियाव बिसोरो बाइक रेलि खालामनानै रंजादों माने पिस एकर्ड जादों माबा जादों होनबाय थादों ओरैजाय एनडिपिनि माखासे दैदेनगिरिफ्रा दिनै जेलावसो दं बोरै पिस एकर्ड जाखो सिगनेटरिफोरानो दिनैसिमबो जेलनिफ्राय गवाखैब्ला दा बिथांमोना माखौ लानानै पिस एकर्ड जाबाय गोजोन फैबाय गोजोन थासारि आरो साननै सिगाङाव माने बिटिसिनि चिफ प्रमद बर' बिथाङा मोनसे खोथा डिक्लार होदों माने पिस मिशन होननानै बुंलायबाय आरो बेखौबो एकर्डआबो मिशनसो जालायबाय गासिखौबो माने मिशनाव कन्भार्ट खालामै खोथा बुङैनो दिनै 5 बोसोर समखौ ओरैनो नस्थ' खालामबाय मावनायाव जिर' जाबाय बेनिखायनो बिथांमोना साफा फेलार लिडार होननासो रायजो राजाफ्रा दिनै साननानै दं बिथांमोनखौ मावनो हाला बिथांमोना दा मावनो हानायबा समबो मोन्दोंमोन गावसोरनो गभर्नमेन्टजों दं गभर्नमेन्टजों थाखानानैलाय मानोथो मावनो हायाखै दा बेनिखायनो बिथांमोना फेल जाबाय आरो मावनो हाला रायजो राजाफ्राबो बिथांमोननि सायाव जेबो फोथायनाय गैला 5 बोसोर समा ओरैनो बारलांबाय ইয়াৰ আমাৰ বহুত আমাৰ যুৱতীসকলে আগভাগ ল'বলৈ আহিছে আমি আজি 3 দিন হ'ল ওদালগুৰি জিলাত আমি বহুতো আমাৰ ব্লক কমিটিৰ যুৱ BSU এখেতক আলোচনা কৰিছোঁ আৰু আমাৰ অনাগত যিটো BTC নিৰ্বাচন এই নিৰ্বাচনত কাম কৰিবৰ কাৰণে আমাৰ যুৱসকলে প্ৰস্তুত হৈ আছে এখেতসকলে প্ৰতিশ্ৰুতি দিছে যে আমি অহা যিটো নিৰ্বাচন BTCত ইয়াত আমি ওদালগুৰিৰ পৰা 5খন আসনত 5খনে জিকিব বুলি এখেতসকলে প্ৰতিশ্ৰুতি দিছে আৰু জিকাই দিব বুলি এখেতসকলে প্ৰতিজ্ঞাবদ্ধ লৈছে তো ইয়াৰ পৰা আমি নেক্সটত আমি বাক্সা জিলাত যাম ইয়াৰ পৰা তামুলপুৰ জিলাত যাম আৰু আমাৰ যুৱসকলৰ লগত আলোচনা কৰিম এইখিনি কাম কৰিবৰ কাৰণে আমি যুৱ BPF চেণ্ট্ৰেল কমিটিৰ পৰা আহিছোঁ লগতে আজি বিটিআৰ একৰৰ দিন 27 জানুৱাৰী এই দিনাখনে আজি আমাৰ এটা পিছ একৰ্ড বুলি আজি মানে চুক্তি কৰা হৈছিল 2020 চনত দেখা গৈছে আজি নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থা বা UPPL দলে আজি মানে 5 বছৰীয়া এটা বিটিআৰ একৰ্ড ডে হিচাপে পালন কৰি আছে আজি আমি ক'ব বিচাৰিছোঁ যে এই 5 বছৰত এখেতসকলে হিচাপ দিয়ক নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থা হিচাপ দিয়ক UPPL প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়া এখেতসকলে হিচাপ দিয়ক যে বিটিআৰ চুক্তিত কেইখন দফা 5 বছৰত 5টা হৈছে না নাই এইটো হিচাপ দিয়ক আগত যে আমাৰ ৰাইজে কি পাইছে ওদালগুৰিবাসীয়ে কি পাইছে বাক্সাবাসীয়ে কি পাইছে তামুলপুৰবাসী কোকৰাঝাৰবাসী চিৰাংবাসী এখেতসকলে বিটিআৰ চুক্তিৰ দ্বাৰা কিবা এটা পাইছে নেকি ৰাইজৰ পৰা হুদক আৰু এখেতসকলে কাম কৰক ৰাইজৰ কাৰণে এখেতসকলে যে ডাঙৰ কথাবিলাক কৈছিল ছুইজাৰলেণ্ড বনোৱা 5 বছৰত ছুইজাৰলেণ্ড হৈছে না নাই এইখিনি হিচাপ ৰাইজৰ পৰা হিচাপ লওক ভাৰত চৰকাৰ অসম চৰকাৰে প্ৰতি বছৰত 500 কোটি দিয়াৰ কথা আছিল আজি 5 বছৰ উকলি গ'ল এই 1500 কোটি টাকা কত ব্যৱহাৰ কৰিছে এইখিনি টকাৰ হিচাপ দিয়ক ৰাইজক আৰু ৰাইজৰ কাৰণে কাম কৰক মই আহ্বান জনাইছোঁ এখেতসকলে ৰাইজৰ কাৰণে কাম কৰক কিন্তু আজি আমাৰ BPF দলক এই 17 বছৰ লুটি পুটি খাইছে কিবা কিবি এইবিলাক মানে কথা কৰব আঁতৰি থাকিব লাগে কাৰণ হাগ্ৰামা মহিলাই 17 বছৰ যি কৰিছে আপোনালোকে 5 বছৰ একো কৰিব নোৱাৰিলে অসম চৰকাৰ ভাৰত চৰকাৰ ইমান ভাল আপোনালোকক চুক্তি কৰাই দিছিল
যে NIT হ'ব লাগে, ট্ৰাইবেল ইউনিভাৰ্চিটি হ'ব লাগে, বা বহুত ধৰণৰ মানে ভেটেনাৰী কলেজ কিবা কিবি ভাল ভাল এটা স্কিম দিছিল চৰকাৰে, কিন্তু 5 বছৰ আপোনালোকে একো কৰিব নোৱাৰিলে। তো আপোনালোকে আজি হাগ্ৰামা মহিলাৰীক বা BPF দলক গালি পাৰিব পৰা এটা দল নহয়, এটা সংগঠন নহয়। আপোনালোকে হাগ্ৰামা মহিলাৰী ছাৰক মানে ফ'ল' কৰক। হাগ্ৰামা মহিলাৰী যি কৰিছে এই ধৰণে আপোনালোকে শাসন কৰি নিশ্চয় আপোনালোকেও 17 বছৰ নহয়, আপোনালোকে 74 বছৰ চলাব পাৰিব। কিন্তু আপোনালোকে আজি এইবিলাক নকৰাকৈ আজি পেৰেংগা নিচিনা এজন নেতাই আজি BTCত গণ্ডগোল সৃষ্টি কৰা যি ব্লুপ্ৰিণ্ট চলাইছে, আমাৰ এটা সন্দেহ হয় যে পেৰেংগা যে ৰঞ্জিত বসুমতাৰী এখেতসকলে আজি গুণ্ডা বাহিনী একেলগে গঠন কৰি থৈছে। অহা BTC ইলেকশ্যনত এই গুণ্ডা বাহিনী এখেতসকলে ব্যৱহাৰ কৰিব, আৰু যোৱা MP ইলেকশ্যনত এখেতসকলে এই গুণ্ডা বাহিনী ব্যৱহাৰ কৰিছে। আৰু মোৰ নিজ ঘৰত সন্ধিয়া 11-12 বজাত ফাটুত ঢুলিয়াই দি মোৰ দৰ্জা খিৰিকী বেৰা চব ভঙাই দিছে। আমাৰ এজন যুৱ নেতা লেহিৰ গয়াৰী ডাঙৰীয়াক মাৰপিট কৰিছে, আৰু বহুত ধৰণৰ যিটো হিংসাত্মক ঘটনা একেলগে সংঘটিত কৰিছে। মই ইয়াৰ কাৰণে হুকিয়াই দিছোঁ, আপোনালোকে শান্তিৰ কথা কৈ থাকে, শান্তিভাৱে BTCখন চলাওক, শান্তিত BTC ঘূৰাই অনাৰ চেষ্টা কৰক, উন্নয়ন কৰাৰ চেষ্টা কৰক, BTC বচাবৰ কাৰণে আপোনালোকে চেষ্টা কৰক। এইখিনি হিংসাত্মক ঘটনাৰ পৰা আপোনাৰ আঁতৰি থাকক।